आच्छा सारायानो गैयाब्ला दा खाजिखौ अफाय एवजाहैनांगौ बे दोआलाय दै लायनोल'सो आरो दा सारायखौ दा लाबोथोंसैल' थोद आं गोदाव सोरावसो मोनबायलै बानायसो मोनबायना जेबो थाल लायालै बिसोरो हाब जाहैनोबा थाब थाब फैबानो जाबायना जायाबा जायासै थाब थाब खबर होफैबानो जायोना जों सानैजों जाहैगोन जाहैयाबा माथो नांलायलालै बिसोरखौ दिनैनिफ्राय लोगो लाथारला हासुखौनो बांद्राय लोङो नालायब्रा मोनाफ्राव फुङाव सिखारनो रोङाखिसै बिसोर बेथाल गोजाखा सिख्लाफ्रासो फैगुलायबावबायलै हनै बे फाग्लाफ्रा मा जाखो बे दख'ना गानना फैदों जाय बे बुरबुकफ्रा दख'ना गाननानै हिनजावफोरजोंसो हास्लाबा लासिं सिंनो नङा होननाया पिकनिक जानो थांनो एरखोना माखो बिसोरलाय साथामल'जोंलाय बबाव थांनो फैदों आं सोंनोसैलै र' नै बहा थांनो नोंसोरलाय पिकनिक जाहैनो साथामल'जोंनो माखासे थांग्रोबाय ओमफ्राय अफाय जाहैनो नागिरदों गामिनि दुब्लियाव ए जोंहा थांनोसै ए दे थुग्रोदो जोंबो बावनो जाहैगोन थुदो जोंहाबो आसोल नारदो थैलाया दे गोदाव सोरावफोर थाब थुदो दा रागा जोंगोन बिसोर मा रागा जोंनो बे बक्सजोंसोखौनो लांनो हाया नामा बुरबुकफ्रा ए नङाबा संग्रायाथ' आसलसो साखिनानै फोजोबग्रासो नंगौ नामा थुदो माथो नंदों थ' आच्छा बे फाग्लाफ्रा माथो दाबो फैदाब्रा जौबो लायबावनांगौसो बेदराबो नायगोन एफा एसेल' सोरनो थोफ्लानोलै माथो फाग्लासिन खामानि मावनाय जाखो बिसोरना नोलो स्रोनफोर बिसोरनो होलालै मोनब्ला जाजोबनांगौ बक्सबो गैया बेटारिबो गैया माजों रंजानांगौ दा मोसानोसो मोननांसिगौमोन बिसोरजों खामानि जालालै जेब्लायबो बिदिनोसै बिसिनि खामानिया बे मोसौफोरजों मा जानोब्रा सारायानो मा लाबोनायखायसो बे दैगाबो गोमा दानो बाराबा जौख्रुबगोन आंबो मावनो बाबायलै बक्सा नायदो बक्सा बे दो नङाबा जायाब्रा दो थाबानो देन जाबावगौमोन बेटारिया सफैबानो जाबायलै फिसा फिसाबाबो दामजासिगोन केसेटबो गैबावासो होद आं बायोलै बेबायदिजों पिकनिक जानो फाग्ला गोजासो मानसिफ्रानो बे बेदरा थोखायाब्रा थो बेखौनो जागोन मा गोलैनो बेदरफा दरफा ओइ नोंसोर पिकनिक जाग्रा मानसि नङालै मिथिबाय फैसाखौ जों होआखै नामा जोंल' बेबायदि खामानि मावनांगौलै ए टेबबो लायनो थिनो आरो मोननै मोनथाम खामानिबो थिनो नङा होमबा देगा जों लाबोखाबाय बेटारिबो गैया बक्सबो गैया बेजों जों मा खालामनांगौ दायथ' गावबागाव मावलै मालाय जाय फैयो दायथ' जोंनिल' नामा जोंल' जागोनलै ओइ नोङो बेखौ गोख्रै एवनानै फोमोननानै दोन दै एसे होबावनानै जों जौ लायरोनो मिथिबाय ए नायगोन आं होद थ' जोंहा होमबा मोजाङै फोमोननानै दोन नोङो रावबो गैयावनो जाखुना थानांगौलै लाफा सायख' दाउआ नंखाय नङा बैसागु बोथोरा फैमाल थाङा नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो फैलायगोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो फैलायगोन सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागोन ए सालाब्रा फैगौलै सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागोन हारामजादाया साखिनायनानैसो फोजोब्बाय नामा नाय सोर जादों नङाबा मानोथो इसेल' जाखो माथो बिसेल' जाखो गोदाव सोराव मानसिफ्राबलाय मोजां मोनामसु नोंसोर नङाबाथाय हुदायानो मोजां नंखायालै बेखौ एवहैनायानो गाज्रि जाखादों जौ लायनाया एथ' गोबाव जायो बिखुनजो नालाय जों एसे खुदुम हरजायाखैथ' मिन्थिखाया नोंहा गोजानखौ हनै मालाय खावदों नासो आखाइ खल'थारबाय ए मालाय जाखावबाय हरै ह फाग्लाफ्रा माथो खाथियावनो संदों ए नङाबा होद सैमाफोरजों मा जानोब्रा हनै सिख्लाफोरनि सेराव संगासिनो दं आंहा बिदिबाथाय जाथ्रा देन सोनायाव लाजिनायानो
सिख्लाफ्रासो रंजालायलायबाय बुरबुफ्रा मा खालायखो बिसोरो आखाइ खबनानै मोसालायबाय हनै जोंना बक्सलायनाया मा जाखो जेनेबा दे हनै सालाफ्रा दासो आच्छा मानो फैग्रा बे बक्स गंसेखौ लाबोफायानो हाया नोंसोरो ओइ जों साथामल' मानसिजों बेसेबां मावनांगौलै आच्छा बे सिख्लाफोरनि सेराव जानांगौ जाहैबाय नोंस्रा ओरैनोबा सिख्लाफ्रा जौ फेबाथाय गाबलाबायो अ दासो मोनखांनायखाय फैदों नङा होमबा नोंसोरो ओइ हामबायसै जिरायदो दे जाबाय दे ओइ फाग्लि मेथाइ दोंसे खननाय बिसोरखौ होद जौआ दंना गैलाब्रा दङ गैयाबा माथो बेसेन नांगौ हायनानै लागोनलै संसारनि मानसिया सैया सैया ओइ लोंनो हायाबाबो गारनो मोनालै ओलै मा हाया बेलाय लोंजोबनांगौ माथो गावसोरल' लुना लाबाय थाखोब्रा लाबो द्रामा आंनो मावनाय दांनायावबा गैया मुलुगनि मानसिया अना होमब्लाबो सानैजों जुलि लागोन होमब्लाबो सानैजों संसार जागोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैलायगोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैलायगोन ओइ फाउदुर फैथार फावदुर फैथार रैमालि ओरै फैदोलै मालाय जाजोबथारबाय लोगो लाफैदो ओइ आगै फावदुर नोंबो फैथारदोलै बेंगा बयसिंनो मोसाथारसै मा आलदा जुदा बिलाय सेंग्रा सिख्ला जेबो नङा बियो नोंसोरबो मानसि जोंबो मानसि फैदो फै खाथियाव नै टेप लाखाथारबाय फैदो देहाय फाग्लि नोंहाबो मोसाद' दे फाग्लि खल'देहाय मानो जेननांगौ बिसोरजोंलै र' फाग्लिफोर र' माबा फैथारदोलै ओरै फैदोलै मा सेंग्रा सिख्ला आलदा लाबोलाय जों फै नैहाय लोगो ह नेज्लाफोर लेंहरगासिनो दंथारो मोसाहैनोसै एसे बिसोरजों आंना बादालाबो दं सिगाङाव मोसादों लागाव फैदोलै माबार नै हगारखाबायबो लागावबाय संसारनि मानसिया सैया सैया ओइ बुस्थु बेखौ बन्द खालाम नैबे बेंगा बसिंसो थैया गोसारो सेंग्रा सिख्लाना लाबो एबारसो जासिगोन हट एबारसो सेंग्रा सिख्लानि थैया गोदौसिगोन लागाव ब्लाड प्रेसार आयु ada berbahan dalam gelai ada फाग्लाया आइदै होसो फाग्लाखौ होसो बे जोंखौ खोलैदों होसो होसो फाग्लाखौ होसो लोगोफोर होसोथारबायखौ दिनै बाथोन देनांगौ बेखौ होसोथार लोगो वा दिनै ओंखारखाद्रानो ओइ र' फाग्ला बोरो बिलाय बोरो फाग्लाया मोख्राया समाव लोगोफोर मोख्रायाव नै मोख्राया ओइ सासे फिसा ओइ मोसौ सैमा फिसाना मोसौ फिसा aku main खेला आं सैमा मोसौनि फिसा नङालै आं मावजिसो फिसा गुरमिउ गुरमिउ मिउ गुरमिउ गुरमिउ मोख्रा बादि गाखोना थाबाय ओइ साला सैमा ओंखारबा नोङो ओंखारबा दानो नों गथ' गलासो जोबनानै लागोन आङो ओंखारबाय ओंखारमागोनसो नोङो बाराबा दानो ओमफ्राय जों फुनसै आं बाराखौबा नै बाराबा लौथिंसो थांसै बाराखौबा ओंखारलांगोन दाबो आंनि मा जायाखै दे गोग्लैबाय आंखौ एथुराव हाइ प्रेसार र' बेनो आइ लोगोफोर जिरायथ'दो बाहाय बेखौ गाबोनसिमबाबो नेगोन नोङो गाबोनसिमबाबो नै ओंखारबावगोना मावजि बुन्दाया ओंखाराथ' जों थाबाय थागोन बायदो नोंखौ नेबाय थागोन जों गाबोन फुंसिमबाबो नेगोनलै ओइ लोगोफोर बाय
बाहायनो जिरायथ'दो दे नों ओंखाराथ' नै जों बाहायनो उन्दुना थानोसै नेखागोन नोंखौ गाबोनसिम